खिन्थु सरकारि बिथिंनिफ्राय बख'नो हाया होननाय बुस्थुआव बारा खाब जाया बा गनायथावै बायदि मोनदाङो आरोना। मानोना जोंनाव भारतनि संबिजिताव आरो CRPC माखासे सेक्सनाव माने जोंनाव माखासे ओरैबायदि प्रभिजन दङ जाय प्रभिजननि गेजेरजों जोंहा माने सरकारि बिथिंनिफ्रायबो सासे कनभिक्टेड मानसिखौ जुदि बिथाङा सिगनेटारिब्ला बा गुबुन बिथिङावबो आरो बेखौ माने सरकारि बिथिंनिफ्रायबो बख'नो हायो। तो हेल' लोगोफोर फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ आरोना नोंथां बयजोंबो सावरायलायनो होननानै स' दिनै मोनसे बाथ्रा बेरखांनानै ओंखारदों आरोना सासे पलिटिकेल साइन्सनि स्टुडेन्ट फरायसा बिथाङा माखासे बाथ्रा बुंथिनानै फोरमायदों जायफोरानोखि बिटिआर गोरोबथा गोजोन गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव थानो गोनां जादों। बेफोर बाथ्राया जोबोद साननो गोनां आरोना दिनै बिथाङा गोबां बाथ्रा मोजां बाथ्राफोरखौ बिजिरनानै बेखेवनानै होदों आरोना जोंनि गेजेराव जे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों सरकारा नारसिनोब्ला कनभिक्टेडब्लाबो सख'नो हानाय दिहुननो हानाय गोहोआ दं ना संबिजिराव दं लिरनाय दंखायो बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै फोरमायनानै होदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलां आरो नायलां अब्लानो बुजिगोन आरोना। स' मोजाङै खोनासंना लादो बिथाङा गावनि मुंफोरखौ बुंनानै लादों गाव मा फरायो मा खामानि मावो ना मोजाङै खोनासंलांदो बेनि उनाव नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन नोंथांमोना। स' नायलांदो भिडिअखौ। खुलुमबाय आंनि मुङा बिरबाय बसुमतारी आं रिसार्च स्कलार त्रिपुरा इउनिभार्सिटि पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्ट। थांनाय गोबाव समनिफ्रायनो मोनसे इस्युनि सायाव माने रन्जन दैमारि मानगोनां बिथां आरो NDFBनि जे जेलाव थानाय बे इस्युनि सायाव मोनसे भिडिअ लाबोनो साननानै दंबाय थायोमोन खिन्थु सम मिलायाखै दिनै लाबोनो सानबाय जे रन्जन दैमारि मानगोनां बिथांजों लोगोसे NDFBनि गोबां सोद्रोमा जाय कनभिक्टेड बा गोबां सोरबा कनभिक्टेड नङै दासिमबो जेलनिफ्राय गबोआखै। जिहेतु जोंहा बिथांमोननि जे एग्रिमेन्ट बिटिआर एग्रिमेन्टआ दिनै बोसोरबा जाफैबाय। बोसोरबा जाफैखांनायनि उनावबो बिथांमोनखौ जेलनिफ्राय गहोनो हायासै आसाम सरकार आरो BTC सरकारा। एखमबा जोंनि मानाव गेदेर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी आयंखौ माने माखासे खोथा बुंनाय खोनायो आरोना। खोथाया जाहैबाय बिथाङा बुङो जे कनभिक्टेड रन्जन दैमारि बिथांखौ जों माने सरकार बिथिंनिफ्राय जेबो बख'नो हाया बेखौ लिगेल प्रसेसजोंसो बख'नांगौ होननानै। अके थिगैनो दङ माखासे बुस्थुखौ लिगेल प्रसेसजों थांनांगौ खिन्थु सरकारि बिथिंनिफ्राय बख'नो हाया होननाय बुस्थुआव बारा खाब जाया बा गनायथावै बायदि मोनदाङो आरोना। मानोना जोंनाव भारतनि संबिजिताव आरो CRPC माखासे सेक्सनाव माने जोंनाव माखासे ओरैबायदि प्रभिजन दङ जाय प्रभिजननि गेजेरजों जोंहा माने सरकारि बिथिंनिफ्रायबो सासे कनभिक्टेड मानसिखौ जुदि बिथाङा सिगनेटारिब्ला बा गुबुन बिथिङावबो आरो बेखौ माने सरकारि बिथिंनिफ्रायबो बख'नो हायो। बे खोथाखौ BTC सरकाराव थानाय मानगोनां बिथांमोनहा मिथिया नङा मिथिजोबो बिथांमोना मिथिजोबखायो। स्टेट गभर्नमेन्टआव थानायाव मिथियो प्रमद बर' बिथांमोनाबो मिथियो गबिन्द बिथांमोनाबो मिथियो आरो गोबां गासैबो मिथिगोन। दा नैबाव डाउटफुल जानाया बेसो जे BTC सरकारा बख'मारनो नाजादोंना नाजायाखै। आसाम सरकारखौ बा भारत सरकारखौ मानगोनां रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माने गोबां बे कनभिक्टेड बा गुबुन जेलाव थानाय NDFB बिथांमोनखौ बख'नो थाखाय नारसिनदों बा खावलायदोंना खावलायाखै। मानोना जोंनाव आन्डार आर्टिकोल 72 अफ इण्डियान कनस्टिटिउसन जोंनि प्रेसिडेन्टआ अनरेबल प्रेसिडेन्ट अफ इण्डियाया सासे कनभिक्टेड मानसिखौ मार्सि पेटिशननि गेजेरजों निमाहा होनानै बेखौ जेलनिफ्राय बख'नो हायो बिथांनि माने मा होनो केसखौ माने खमायनो हायो। दा जोंनि इण्डियायाव प्रेक्टिकेलि नायोब्ला आफादगिरिया जोंनि भारत सरकारनिनो खोथा खोनासङो माने मिनिस्ट्रिनिनो खोथा खोनासङो पार्लिमेन्टनि खोथा खोनासङो। जुदि इण्डियानि पार्लिमेन्टआ बा इण्डियान गभर्नमेन्टआ जोंनि अनरेबल प्रेसिडेन्टखौ जुदि खावलायोब्ला अनरेबल प्रेसिडेन्टआ गावनि पावार बाहायनानै आन्डार आर्टिकोल 72 रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां कनभिक्टेड मानसि बिथांमोनखौबो बख'नो हायो। दा बेनि अनगायैबो जोंनि भारतनि संबिजिरावनो जोंहा मोनसे आर्टिकोल दंबावो बे आर्टिकोला जाहैबाय 161। नोंथांमोना गुगोलाव नाय आं जे आर्टिकोल बुंदों जे सेक्सन बुंदों बेखौ अब्ला नोंथांमोना क्लियारै बुजिगोन आरो। आन्डार आर्टिकोल 161 जुदि बे केसा जुदि स्टेट लेभेलावनो जोबदोंबा माने स्टेटनि हाइ कर्टनिनोब्ला माने बेखौबो माने स्टेट गभर्नमेन्टआ जोंहा अनरेबल गभर्नर आसामनि गभर्नर बा स्टेटनि गभर्नरखौ खावलायनानै जेरै प्रेसिडेन्टआ हायो बेबायदिनो मार्सि पेटिशननि गेजेरजों अननानै बा निमाहा होनाय मोनसे खान्थिजों माने रन्जन दैमारिखौ बा गुबुन माने बिग्रायारि बिथांमोन जाय बिथांमोना जेलाव दङ बिथांमोनखौ बख'नो हानायनि जोंनाव माखासे प्रभिजन दङ गैया नङा दङ। दा
बिनि अनगायैबो जोंहा CRPC माने कड अफ क्रिमिनेल प्रसिजारनि जा सेक्सन 432 आरो 433 आव जुदि सोरबा व्यक्तिया जुदि सिगनेटरि जाबायब्ला बा माखासे ग्राउन्डआव जुदि बिथाङा माने एग्रिमेन्ट बा एकर्ड खालामबाय माबाय नै बिदि ग्राउन्डआव आन्डार सेक्सन 432 एन्ड 433 जोंनि आसाम गभर्नमेन्टआ बा इन्डियान गभर्नमेन्टआ बिथांनि केसखौ खमायनानै होनो हायो बिथांनि केसखौ केन्सेल खालामनो हायो जिहेतु बिथाङा सासे हाथियार दैनानै दावहा नांनाय मानसिमोन दाव बिग्रायारिमोन दा बिथाङा दिनै माने पिएचडआव फैखांनायनि उनाव गावनि हाथियार दैनायखौ दोनथ'नानै बिथाङा माने सान्थि बाबै बिथाङा माने आवगायलांनो होननानै जुदि एग्रि जाबायबा सारेन्डार जाबायबा बिथांनि बै गोरोन्थिफोरखौ सरकारा निमाहा होनायनि जोंनाव CRPCनि नैबे सेक्सननि गेजेरजों जोंनाव रुल्स दङ बेनिफ्राय CRPCआवनो 389 मोनसे सेक्सन दंबावो जाय 389 सेक्सननि गेजेरजोंबो माने जोंनि गभर्नमेन्टआ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा स्टेट गभर्नमेन्टआ माने माबा मोनसे एकर्ड जायोबा आरो माबा मोनसे एकर्ड जायोबा माने नैबे सेक्सननि गेजेरजों बख'नो हानाय माखासे प्रभिजनआ जोंनाव दङ नाथाय बेबायदि प्रभिजन थासेयावबो माने मानो बख'नो हायाखै आसाम गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मानो माने बिथांमोनखौ बख'नायनि राहाखौ लायाखै ना BTC सरकारानो नाजायाखै नैबे मोनसे कुइसन जायो आरोना आसाम सरकार आरो भारत सरकारखौ मा होननो बिथांमोनहा माने रन्जन दैमारिया गयोबाबो गवाबाबो बिसोर जेबो नांजाया नांजानांगौआ जाहैबाय जोंनि BTC सरकारा मोनसे रेसपन्सिबिलिटि दङ जे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जेसेबां माने कनभिक्टेड बिथांमोन दङ बिथांमोनहा हारिनि थाखाय सोमावसारदोंमोन हारिनि थाखाय जुजिदोंमोन हारिनि थाखाय जुजिनानैनो बिथांमोना दिनै जेलाव जोबजादों दा जों बर' हिसाबै जोंनि बिग्रायारि बिथांमोनखौ जोंहा बख'नानै लानानै फैनांगौआ जोंनि बर' माहारिनि बा BTC सरकारनि बे दायथ' थासेयावबो बिथांमोनहा मानो नारसिनाखै बा नारसिनदोंबा मानो दासिमबो रिजाल्ट गैया माबायदि नारसिनदों बिथांमोनहा दा मोनसे थांनाय डिसेम्बर दानाव जोंहा रन्जन दैमारि मानगोनां बिथांखौ बेल हियारिं जासिगोन होननानै मोनसे निउस फैदोंमोन आरो जेब्ला बेल हियारिं जानायनि दिन सफैबाय अब्ला मोनसे माने निउस फैफिनबाय जे सरकारि उकिला रन्जन दैमारिखौ माने बिनि बेल हियारिंखौ माने सप्तानै सम पस्टपन खालामबाय नै बावै मोनसे कुइसना ओरैबायदि सिखारो जे सरकारा जुदि रन्जन दैमारि मानगोनां बिथांखौ जुदि गहोनो गोसोमोनब्ला बेल हियारिंखौ मानो सप्तानै फावसायखो ओइदिनखालिनो बिथाङा नो अबजेक्शन सार्टिफिकेट होनानै NOC होनानै माने जेसेबां एभिडेन्सफोर दङ बेखौ एभिडेन्सखौ माने अनरेबल कर्टनि सिगाङाव गथायथ'आबानो जाबायमोन ना अब्लानो रन्जन दैमारिखौ गसिगौमोन बेनि उनाव दे जाबाय दे पस्टपनानो खालामबाय पस्टपन खालामखांनायनि उनाव सप्तानि उनाव जेब्ला अनरेबल सुप्रिम कर्टआव बिथांनि बेखौ अनरेबल सुप्रिम कर्टआ केन्सेल खालामबाय दा केन्सेल खालामनाया मानि थाखाय केन्सेल खालामखो केन्सेल खालामनायनि आन्दोआव दङ जोंनि माने सरकारि उकिला बिनि एगेन्स्टआव स्ट्रं एभिडेन्स होबाय सरकारि उकिला बिनि एगेन्स्टआव माने अबजेक्शन खालामबाय बिनि थाखायनो अनरेबल सुप्रिम कर्टआ रन्जन दैमारि बिथांखौ माने बेल होनो हाया होननानै फोसावबाय दा बै समावबो जुदि जोंना सरकारि उकिल बिथाङा जुदि माने अनरेबल सुप्रिम कर्टखौ जुदि नो अबजेक्शन जुदि होयोमोनब्ला अनरेबल सुप्रिम कर्टनि सिगाङाव जुदि माखासे एभिडेन्सफोरखौ दोनथ'योमोनब्ला एसे माने सिगनेटरि हिसाबै माने माखासे नो अबजेक्शन बाथ्रा बुङोमोनब्ला अब्ला निस्सय अनरेबल सुप्रिम कर्टआ माने बिथांनि गनायनि जे सुबिदा बे सुबिदाखौ गोरलैसिन खालामनानै होगौमोन दा बे बुस्थुखौनो मोनदाङो आरो नै मैया माने गासै 9 NDAB बिथांमोना बेल मोननांगौनि खोथा दंमोन दा 9नि गेजेराव 4 NDAB बिथांमोना बेल मोनदों 4खौ NIA अबजेक्शन होनायनि थाखाय माने बेल मोनथ'वासै होननानै मिन्थिबाय दा नैबावबो साननानै दोनो नोंथांमोनहा NIA जाहैबाय भारत सरकारनिनो मोनसे ब्रान्स दा NIA खौबो भारत सरकारा गोसोबायदि एडभाइस होनो हायो भारत सरकारा माने NIA खौ एडभाइस होनानै माने नैबे कनभिक्टेड NDAB बिथांमोननि एगेन्स्टआव जे एभिडेन्सफोर जे अबजेक्शन होबाय बिथांमोना बेखौ भारत सरकारा जुदि बादा होयोमोनब्ला बुङोमोनब्ला निस्सय NIA निफ्राय माने बेखौ एसे लुज खालामगौमोन खोमा दा नै बेबायदि माखासे प्रभिजन दङ आरोना जोंहा माने भारत सरकार आरो आसाम सरकारा अनरेबल गभर्नर बा अनरेबल प्रेसिडेन्ट बा अनरेबल सुप्रिम कर्ट बा हाइ कर्टखौ खावलायनानै नैबे रन्जन दैमारि आरो गुबुन बिथांमोनखौ माने जेलनिफ्राय बख'नो हानायनि दा बेबायदि प्रभिजन थासेयावबो माने दिनैसिम बोसोरबा बारलांबाय जेल जानायाथ' बारबाय गोबां बोसोर माने सिगनेचार होखांनायनि उनाव एकर्ड जाखांनायनि उनाव दिनै बोसोरबा बारफैबाय बे बोसोरबा बारफैनायाव जुदि बिथांमोनखौ सख'नो हायाखैब्ला माने मोनसे बिराद गिदिर कुइसन सिखारो आरोना BTC सरकारा नारसिनाखै होननानै नारसिनमाराखै बा नारसिनोना नारसिनाखै मोनसे डाउटफुल आरोखि गोजोन्थों।